लागाव कालगाव लोक्षियाव थांगासिनो जाहानो बाजैजों आदाजों होगासिनो नै लामा गाज्रिथारलै जोंथिंनिया मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया माबासो मैथा ना ओमफ्राय आलु सबाय बिमा भाजा पापर एवनाय थांगासिनो कालगाव लोक्षि फुजायाव लोगोफोर मिलायाव काजलगाव मिलायाव सफैबाय गाइसमोन मिलायाव ओरै नाहरदोब्रा एक्टर खौवौ होननायनि एक्टर सिफुं सुग्रा बियो नोंना मिउजिक भिडिअ'नि नामा मा नाममोनलाय खिथालाय जोंना JBG प्रडाक्सन एलबामा मा गाखोमोनलाय नों? बिदिनो लकेलाव गालाबायबाय आरो सर्ट मुभिबो दा सर्ट मुभियाव एसे सिगां गालाबायदोंमोन गैथ'वा दा गैथ'ला बै एलबाम खौवौ होननायमोन दा मोनसेया औ बैसागुनि नैबे थांनाय बोसोराव बानायनायमोन सफैबाय नै गाइसमोन मिलायाव दा नैबेनो गाइसमोन नागारट'लायाव नै माथो मिलायानो मानसियानो गैयालै गस्ला दखानाव माथो गस्लाफ्रानो मोजां गैयाब्रा गस्लायानो गर्ल्सफोरनि गोजालाय माथो फैसा खुसिगोनलाय नोंना नोंना फैसा खुसिगोनलाय बाजैयाव नै 150 गस्ला दखाना सारिसोनोलै बाजैखौ दालासो ओमफ्राय सानावसो माबायदि नुगोनथाय नों गाबोन नायदोब्रा ओमफ्राय बेथ' मोनाना मोनायावसो मोजां नुगोन लटारि गैया नामा मिथिया मन्दिर खुलुमनोसै लोगोफोर Hey.
গতিকে আজি ইতিমধ্যে সমাপ্ত হৈ গৈছে গতিকে আশা ৰাখোঁ আপোনালোকক আজি তেখেতৰ সৰ্বভূমিটো ধুনীয়া লাগিছে গতিকে আজি এই সভাখন ধুনীয়াকৈ গতিকে আৰু এটা গতিকে ডান্স কম্পিটিশ্যন লোৱা হৈছে গতিকে দুটা কেটেগৰীত আমি এই ডান্স কম্পিটিশ্যন লোৱা হৈছোঁ প্ৰথম কেটেগৰীটো হ'ল কেটেগৰী 1 6 বছৰৰ পৰা 9 বছৰলৈকে আমাৰ জুনিয়ৰ গ্ৰুপ হিচাপে আমি লৈছোঁ তাৰপিছত কেটেগৰী বি আমাৰ 17 এণ্ড এবভ 17 বছৰৰ ওপৰত যিকোনো পাৰ্টিচিপেণ্টে আমাৰ এই প্ৰগ্ৰামত আমাৰ ডান্স কম্পিটিশ্যনত অংশগ্ৰহণ কৰিব পাৰিব গতিকে অহা শনিবাৰ 19 তাৰিখত আমি এটা বুকি ডান্স কম্পিটিশ্যন ৰাখিছোঁ গতিকে এই বুকি ডান্স কম্পিটিশ্যনত গোটেই যিকোনো ৰাইজে যিকোনো ঠাইৰ পৰা আহি আমাৰ ইয়াতে ডান্স কম্পিটিশ্যন মঞ্চত অহাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ ভক্ত ভাই जानोसै ने बेखौनो